थांलाबायो गामि जाखा खुगाया खुगाया हेल' एभ्रिवान नै दायो आङो रुमनिफ्राय 4:30 फुंनि आरो बेवहाय ओंखारदों रुमनिफ्राय ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बे भिडिअ'आ दाख्लिनिसोमोन दे ओमफ्राय नै जोङो मादैमोन ओमफ्राय फुथि ओमफ्राय यान मामा जों माहाबा थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअ'खौ जोबोद नायलांबानो जाबाय नुलांगोन आरो मोनसे खोथा नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ लाइक कमेन्ट हरनो दाबाव अननानै गासैबो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय भिडिअ'खौ नायलांदो स्किप खालामा जासेनो अननानै बयबो जोङो बिथिं गवालपारा लामाजों फैदोंमोन नै दायो ब्रह्मपुत्र दालां मोनबाय नायलांदो नोंथांमोना फैयै फैयै फैनानै नै दायो नंफ' मोनफैबाय ओमफ्राय जोङो बेवहाय ओंखाम जानो थाथ'दोंमोन बेनिफ्राय नै दा ओंखाम जानायखौथ' लानो हायासै भिडिअ'खौ गय जानो नागिरदोंमोन नै जोंना इयाना बासाखौनो लानानै राननो नागिरदोंमोन मोनसे मोनसे दाना गावसोर जाग्रोबाय ओमफ्राय बेनि उनावसो जोंनो मोनसे मोनसे रानबाय नै दायो आंबो जाबाय बेनिफ्राय नै जोङो जायगाया इयानजों आंजों सिगाङाव जिरायनांदों माने उनावहाय थफ्ला दंमोन नालाय ओमफ्राय जायगा गैलामोन बेनि थाखायनो सिगाङाव सानै जिरायनांबाय जि जाबाय सुनै होनानै खुगायानो गोजा जागुलायबाय इयानाथ' नै वेदारा बिराद मोजांमोन जों थांबा नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ बे लामाखौ नुनानै जोङो शिलं थांदोंमोन दाख्लिहाय नै बेवहाय आचार बायनो नागिरदों नैबे उन्दैखौहाय शिलं दोनफैनो नागिरदों जोंना नै बिफाया आचार लांनो नागिरदों नै उमियाम मोनसिगोन लाबाय हाथायानो गोजा जालायबाय आंना गय जायो 1 इयारनि उनाव दिनैसो थांफिननो नागिरसिगोन आङो शिलंआवहाय लास्ट टाइम थांदोंमोन ना जुलाइआव थांदोंमोन लास्ट टाइमबो एबारबो जुलाइआवनो फैबाय थांलाबायो नायलाय याना ओरैबायदि गय जादोंमोन खुगायानो गोजा जाजोब्बायमोन खुगाया फेबाय औ फेयो उनाव खोमाजों जायाखै फैयै फैनानै नै उमियाम लेक मोनफैबाय बेनिफ्राय जोङो नैबे गुदुंजों हाबसिगोन गुदुंजों हाबनो नागिरनायाव नै पुलिसा जोंखौ बैथिंसो थिनहरबाय मानि थाखाय कि ट्राफिकनि थाखाय बिथिं थिनहरदों खोमा ओमफ्राय नै नायफैनानै मोनफैबाय बिथिं नोगोर गोलाव ट्राफिकमोन बेनिफ्राय नै खारनो मोनलायबाय खारै दाना ससे थांनायावनो आरो ट्राफिकआनो बेसेबांबा गोलाव होनाय दालाङावहाय बेयावनो बिराद गोबाव थानांबाय जोङो मानसिफ्राबो नेनो बानानै ओंखारलायलायबाय कारनिफ्राय जोंहाबो नै थाथ'नांबाय बेनिफ्राय आरो थाथ'नानै नै साइडआव आनारस फानदोंमोन नालाय आनारस जाबाय बिराद गोथाव मोनो आं आनारसखौ बे उमियामनि मोनसे देम दंना बेवहाय माबादोंमोन माने रिपेयारिं सोलिगासिनो दंमोन दालाङावहाय बेनि थाखायनो बेवहाय जों थाथ'नांदों दा दिन नुलांगोन नोंथांमोना दालांखौहाय नायबानो जाबाय नै बेसेबा गोबावनि उनावहाय दालांखौ मोनफैबाय नै नै बेयाव जोंखौ हगारहरग्रोबाय नै ओरैथिं साइडनिखौहाय लाखिथ'लायबाय बिस्राबो 1 आवार नेनांखादोंमोन जानांगौ जोंहाथ' 1 आवार नेनांखादों
जा गोबाव ट्राफिक लाइनानो गोलावमोन नालाय बेनिफ्राय नै इयाना बेवहाय उनथिं थांदोंमोन माने बेवहाय सिगाङावनो सानै जिरायनाया बिराद बिखुं साजोब्बायमोन बेनि थाखायनो फाइनालि नै दासो मावलाय मोनबायमोन दायो नै मेंजोबनानै दासो सिभिल मोनबाय आरो ओमफ्राय सिभिल मोनखांनानै जोङो लाइमुजों थांदोंमोन बेनिफ्राय नै डन बस्क' स्कुवेर मोनबाय हनै आंनि सिगांनि कलेजआ डिग्रियाव आङो बेयावनो फरायदोंमोन सेन्ट मेरिस कलेजाव फाइनालि डन बस्क' स्कुवेरनिफ्राय फैनानै नै दायो लाइमु मोनफैबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोङो लाइमुनिफ्राय नंग्रिम सिल्सआव थांदोंमोन बिदाखौ दाथांसै मिथिया दाना हस्टेलाव दोनफैबाय जोंना खाथियावहाय दिया शिलंआवसो थासिगोन मालायसो शिलंआव थासिगोन खुसियानो हाथै लोंला हनै आंनिबो थांसै नों थादो आंनिबो थांसै जा गोबावनि उनावसो फैनो मोनदों नोंनि गोसो नों माहाय थायो मिस्टार इयान माबायदि मोनदों शिलं फार्स्ट टाइम फैनानै लाजिबावबाय नैबेयाथ' खुसियानो हाला थाफैनो मोननानै नै बुस्थु बख'नोसै एबारहाय दोनहैनोसै हनै फुथिना फिजिया दे बख'द' फनसो रायलायबाय थायो बियो मा होनदों बुकफोरखौ बाया इस इयाना बेखौसो लालायलायथारो इस थफ्ला रोगादों नै दैया प्रब्लेम नङा दै प्रब्लेमा दहायनो मिथिगौमोन बेखौ दोनथ' गारियावनो इयानासो हस्टेल थाफैदों मोजां मोनबाय मानखि ओरै खालामना होनोसै ना फौदा नङाला आं मारैबा साब्रै गाहाम मोनदोंमोन बेखौबो दोनदो बा इयानासो मालाय ए थलि गोदाना बेनो नोंना फुथिनि थफ्ला रोगाग्रा जोंहा आया गैला या इयाना थुदा गारि नाहरदो 10 kg beg kali mari aja. Marai. 10 kg beg kak. Sudah. Kenal lagi? Dia dah function fit, dia dah function. Sudah, Mr. Koli. Ayo, ya. Aku peluk lawan saya dia. Tuh, iya kan sekolah. Mama Nelson kuling huda. Mama Nelson kuling huda, nang thang huda. Thở. Thua nang thang huda. Nhìn anh sao mà khốn, đứng đây là không? Nhìn lấy bằng xin một sự. Anak pun sudah keren.
बिसिना रुमा नै मोनबाय Ini dia kalau masalah begini enggak? Cina labdung, Cina labdung. Barang ini sih. रुममेट दंखायो नै सासे नागाजोंसो मोनबावबाय बेना रुममेटआ सफैबाय नै फुटिनि हस्टेलाव पिजिआव माबायदि मोनदों नोंथाङा एन्ट्रेन्सआवहाय एडमिसन मोननानै आं बिराद एबारहाय नों फरायनो मोनसिगोन शिलंआव Ini saudara. Nenek vlogger kan beliau. Nih. Silo sangat mending kan. जेथो जाजोब्बाय खानाया बेनिफ्राय नै पिजिनिफ्राय जोङो पिबिआव फैग्रोबायमोन बेना बुस्थुफोर बिराद बायनांगौमोन नालाय बेनि थाखाय पिबिआव सफैबाय नै फैदो आरो आं लाजियानो बायदि गुरु बिसोरो बिथिंसो नायनि लोगोखौ देखाय मम' जाफैदों जोङो पिजिनिफ्राय फैखांनानै नै मोनसे जायगायाव थांदोंमोन माने बे सासे आदानि न'आव थांदोंमोन बेयो बे आदाया बेयावनो थाखायो साख्रि मावो बेयावनो ओमफ्राय जोंखौहाय डिनारनि थाखाय लेंहरदोंमोन नालाय बेनि थाखायनो जोङो फैदोंमोन बार खोलो खोलो बिराद मोजांमोन गुदुं जायगानिफ्राय फैनानै गुसु जायगायाव थाफैबाय मोजां मोनलायथारदोंमोन बे साननैसोखौ नै जोंना आइटेम्सफ्रा बिराद बुरजाथारमोन जानायनिया ओमफ्राय आङो भिडिअखौ ससे पार्ट 1 पार्ट 2 खालामनाय जाबाय माने भिडिअआ गोलाव जादोंमोन बेनि थाखाय नेक्स्ट भिडिअआ बेरायहैनायनि भिडिअ नोंथांमोना नायबानो जाबाय नै बियो बेसिम जाबाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय